गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासि हरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। दिनै आं मा भिडिअ लाबोनायदो डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंग'। दाखालि बावै आं भिडिअ लाबोनायाव गोबां आंनि लोगो नोंथांमोना आरो फंबाय बिनानावमोना आदा भिडिअ लाबो होननानै बुंगासिनो दं। अब्ला आं मोननै टपिकनि सायाव भिडिअ लाबोगोन। कंग'नि मानसिया 40 and 45 बोसोरावनो बोराय बुरै नुयो आरो थाब थैयो मानो? मा जाहोननि थाखाय कंग'नि मानसिया एसेबां थाब थैयो? आरो मोनसेया मा जाहैबाय कंग'नि मानसिया सोरखौ हाबा खालामो? हौवाफोरा, सेंग्राफोरा माबायदि हिनजावखौ हाबा खालामो? आसरित जागोन नोंसोरो। जिबनाव सानफेराखैबो आरो खोनाफेराखैबो माबायदि मानसिखौ हाबा खालामो आं खोन्थागासिनो दङ। अब्ला कंग' होनना बुंनाय लोगो लोगो मा जागोन? कंग'आ मा? स्टेट नामा? कंग'आ बबाव दङ? नै कुइसन जागोन। कंग'आ साउथ आफ्रिकायाव दङ। आरो कंग'आ मा? स्टेटथ' नङा, डिस्ट्रिक्टथ' नङा। अब्ला फटाफट जायफोरा मिथिया गुगोलाव थांना नायदो कंग'आ मा? साउथ आफ्रिकायाव दङ कंग'आ, नंगौना नङा? बेनिफ्राय आरो ओरैबायदि कुइसन जाबावगोन, कंग'आव दिनै जोंखौ मानो लाङो? एसेबां फैसा होनानै गुबुन हादोराव, नंगौना नङा? गुबुन हादोराव थांनो मोननाय लोगो लोगो जोङो ओजोंनिबो दरमा मोनो, बेनिबो दरमा मोनो। आं बेफोरनि बागै जेबो खोन्थाला। आरो आं बेखौनो फंनैसो बुंग्रोगोन आरोना। दा सोरबा आंखौ जाय गाज्रि सानो बा नेगेटिभ सानो बिसोर ओरै बुंनो हागौ, गावल' थांनो मोननाय बायदि बाथ्रा बुंगासिनो दङ। आंजोंबो बर' दंमोन, क'क्राझारनि आरो बरपेटानि सानै दंमोन, जों टटेल साथाम दंमोन आरोना। 1600 जनाव जों साथामल' बर' दंमोन। बेनिफ्राय गोबां मानसि जोंनि बर' फौजिफोरा कंग', सुदान, लिबिनान गुबुन गुबुन देशआव साख्रि मावनाय गोबां बर' फौजि मावग्राफोर दङ। बिथांमोना आंखौ माने गावल' थांनो मोननाय बेफोरबायदि साननो हागौ बा गावल' दादा मारिदो बिदि बुंनो हागौ आरोना। आङो बेफोरबायदि आंनि गोसोआव जेबो साननाय गैया। मानो होनब्ला दाख्लै मोनसे कमेन्ट फैदो आरो आंनाव बेफोरबायदि टाइपनिनो फैदो आरो माने आंखौ दादा मारिनाय टाइपनिनो फैदो। बेनिखायनो आं बुंग्रोबाय आरोना, आंल' थांनो मोनाखै, आं जाय बाथ्राखौ मिथिगौ आं बेखौसो मिन्थि आंनि लोगोफोरनो आं खोन्थागासिनो दङ। नोंथांमोना बेयाव आंखौ गाज्रि मोननांगौ जेबो गैया। अब्ला खोनासंदो, बाहेर देशआव मानो थाङो होनना कुइसन जायोना? डिउटिनि थाखाय। इण्डियान आर्मिया मा? सान्ति सेना। जों रावखौबो जेबो खालामनो मोना। हिउमेन राइट्सनि खोथा बुंदों ना? हिउमेन राइट्सनि बागै आं मोजां बुजायबावगोन। हिउमेन राइट्सआव सिलाइखौ माबायदि लानांगौ? हिउमेन राइट्सआव थखनखौ सिगांथिंबो लानो मोना होनखायो आं, थखनखौ उनथिं थेबना लानांगौ। नोंथांमोना नुयो खोमा गुबुन देशआव पुलिसफोरा सिलाइखौ आरो थखनखौ बबावलायो, बेयावबो केस खालामनो हायो। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ दांगासिनो थायो। अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव नंखायदोआवबो इनकाउन्टार जायो। आं बुजायगोन, आं बुजायनानै होथारगोन सानसे, मोजाङै बुजायजोबगोन आं हिउमेन राइट्सनि बागै। आंनाव सोंग्राबो दंबायो, नों एसेबां गोरोंबा हिउमेन राइट्सनि डिफिनेसनखौ बुंनानै एसेबां गोरोंबा दाख्लै इनकाउन्टार जाना थांदो जेबोखौनो बुंनो रोङासै बुरबका मोसौआ साल्ला। आंखौ बिदि डिफिनेसन बिग्राया आं खोन्थागोन नोंसोरनो। अब्ला कंग' इउएन मानि मा? गोबां कुइसन जागोन। इउनाइटेड नेसन, नंगौना नङा? बेसेबां हादोरजों लोगो नांनानै इउनाइटेड नेसन जायो? कुइसन जागोन ना, नंगौना नङा? 193 देश, गासैबो मिथिखागौ। लोगो नांनानै मोनसे इउनाइटेड नेसन जायो ना? अब्ला बे इउनाइटेड नेसनखौ सोर सालायो? आरो बे इउनाइटेड नेसनखौ सालायनो थाखाय फैसाफोर नांगौ नामा? बेसेबां फैसा नांगौ? बेसेबां फैसा जमा होग्रोनांगोन? आरो बे इउनाइटेड नेसनखौ बेसेबां देशा, खैथा देशा सालायनो मोनो? 193 देशआव गासैबो देशाथ' सालायनो मोनजोबाबो जानो हागौ, नंगौना नङा? खैथा देशा सालायनो मोनो? अब्ला बेयाव इउनाइटेड नेसनाव मालाबा इण्डिया सालायफेरनायाव इण्डियाबो लोब्बा दङमोन ना, नंगौना नङा? गोबां कुइसन जागोन। अब्ला आं बेफोरनि बागै मोनसेबो भिडिअ बानाया, जास्ट मोननै टपिकनिल' सायाव। इउनाइटेड नेसना एसेबां फैसा खरस खालामनानै दुनियानि देशनि फौजिखौ बेयाव दोनहैयो मानो? बेखौबो आं खोन्थाया, लासै लासै खोन्थागोन। मानो एसेबां फैसा खरस खालामनानै जोंखौ दोनदों? दिनै अब्ला बाथ्राया बेसो, कंग'आव हायावनो गल्ड आरो डायमन्ड मोनो होननानै खोनादों ना नोंसोरो? हायावनो जावनानै मोनो कंग'आव गल्ड आरो डायमन्ड। अब्ला बे गल्ड आरो डायमन्डखौ सोर बोखाङो? कंग'नि प्रेसिडेन्टआ सोरमोन गोदो? दानि प्रेसिडेन्टआ सोर? कंग'नि प्रेसिडेन्टआ मा खालामबाय दं, नंगौना नङा? गोबां बाथ्रा। कंग'खौ मानो बेफोरबायदि गोरिब खालामजोबनानै दोनदों? कंग'खौ मानो बुथारलायहोदों? कंग'नि मानसिखौ दिनै मानो फरायनो होआखै? कंग'नि मानसिया मानो दिनैबो ड्रेस गैया, नांगा नुंगा, गांसेखौनो लांथं खुनानै दुगैयो, गांसेखौनो गानफिनो? मानो एसेबां गोरिब जानानै दङ?
मानि थाखाय बेफोरबायदि खालामनानै दोनदो बिसोरनि प्रेसिडेन्टआ मा खालामदों गोबां साननो लागा जंगल एरियायाव दोनैबो मा जोंथ' थांनो मोनबाय गोबां जायगायावनो जंगल एरियायाव दोनैबो ड्रेस गैया नांगा ओरैनो थायो जास्ट माबा मोनसे एसे खाथेबाय ओमफ्राय गोजौआवथ' अपेन ओरैनो थायो बेफोरबायदि आरोना बुंनो बोरैबा मोनो जों गारिजों थाङोब्ला जमा फैजोबनानै बिस्कुट बियो मिथाइ बियो जमा फैजोबो अन्थाव मा होनो आरो कंग'नि मानसिया ओरैबायदि अन्थाव गोसोम ओरैबायदि अननो लुबैयो खानाय टाक्ला लान्थ' ओरैबा मोनो माने ओंखाम जायालासिनो थानो हागोन नोंसोर कंग'आव थाङोब्ला होनखादो उखैनायानो नङा बिसोरखौ नुयोब्ला बेफोरबायदि गियान सोलोंनो मोनो आरोना अब्ला कंग'खौ माने एसेबां गोरिब खालामदों कंग' मानो फरायनो होआखै कंग'खौ मानो बिब्दि खालामनानै दोनदों ना आं मोनथिनायाव आरोना मबुटु होननाय दंमोन प्रेसिडेन्ट सासे बिथाङा थैनानै थांबाय मबुटुआ बिथाङा कंग'खौ जौगाहोनो थाखाय स्कुल गायसनदोंमोन नाथाय बिथाङा थैनो गोनां जादों आं बेखौ बुंला बिथाङा मानि थाखाय थैनो गोनां जादों आं बेखौ बुंथ'ला बे मबुटुआ थैनो गोनां जादों नाथाय बे मबुटुआ ओरैबायदि डेभेलप खालामनो नागिरदोंमोन फ्रियावनो फरायनो होनो थाखाय स्कुल गायसनदोंमोन नाथाय बिथाङा थैनानै थांदों बेनि उनाव सोर जाखो जसेफ काबिलाया मा मावखो जसेफ काबिलाया बबाव थांखो जसेफ काबिलाया बबाव थायो कंग'नि मानसिया गोबां रागा जोङो जसेफ काबिलाया थालानो आमेरिकायावसो थायो कंग'आवनो थाया कंग'नि मानसिया रागा जोंनो खोन्थायो जोंखौ ओरै खालामजोबना कंग'नि मानसिया मिथिगौ जोंखौ दिनै गल्ड डायमन्डनि थाखायनो जोंखौ दिनै गादबजोबनानै दोनदो जोंनि माबाखौ ओरै खालामजोब जोंखौ जाम्बा खालामजोबनानै दोनना कंग'नि जाय गोरों मानसि जोंजों थाफाग्रा बिसोर मिथिगौ थारमाने जोंखौ बिब्दि खालामजोबनानै दोनदो जोंखौ सब बिदि खालामना जोंखौ जोबोर दुखु फोरमायो आरोना कंग'नि मानसिया दा जोंनि प्रेसिडेन्टआबो जों बेखौ मिथियानो नुनोनो मोना बबाव थायो बबाव मायो नाथाय जोंनि फारसे जेबो नाया होननानै कंग'नि मानसिया बेफोरबायदि बाथ्रा बुङो अब्ला दा जसेफ काबिलाया माला सोलायगोन प्रेसिडेन्टआ बिसोरनिया थैहागौमानि सोलायाखोमा नोंथांमोना नायनो हागोन बिसोरनि प्रेसिडेन्टआ जेब्लासिम थैया अब्लासिम सोलायनाय नङा बायदि मोनदों नोंथांमोना गुगोलाव थांनानै नाय दिनैनि दिनाव सोर दङ जसेफ काबिला दंमोन दिनैनि दिनाव सोर दङ आंबो नायाखै नाथाय बिसोरनिया ओरै जोंनि बायदि सोलायबाय थाया प्रेसिडेन्टआ अब्ला मा जाखो दा कंग'नि मानसिया मानो थाब थैयो मानो फार्स्टआवनो कंग'आव HIV गोजा बेसेबां पार्सेन्ट थैनायाथ' मोननै रिजनाव थैयो बिसोरो मोनसेया कंग'आव ज्वालामुखि लाभा आंनि मेगन सिगाङाव नुदों मोनसे जायगायाव बेरनो गोनांमोन 60 किल'मिटार गोजानाव आं थानायनिफ्राय अर जोंबाय थायोमोन एकदमबारे अर डेन्जार लाव बेरसिगौमोन दालागै बेरबाय खोमा मिथिया बेनिफ्राय आं जाय जायगायाव थादोंमोन बेफोर ज्वालामुखि बेरफ्रुजोबनानै अन्थाइया खामख्र'जोबनाय गोजामोन ओमफ्राय मोनसे जेल जाना दंमोन दै बेनिफ्राय बे जेलाव मा खालामदों इउनाइटेड नेसना मा खालामदोंमोन बिसोरनि गेसखौ दैयाव हगारजोबदोंमोन बोरै मा खालामदों मिथिया दैयाव मोनसे माबा हेगारना होदो माने ज्वालामुखि बेरि बायदि आरोना पाहारखौ ओमफ्राय जों बे ओरै दै खफ'खौ जों नायनो थांगोन बे सेराव थांनो हाया खर' साखाजोबो माने ओरैबायदि मोनामोमोन बे ओमफ्राय बेखौ जोङो नायहैयोमोन आरोना थांनानै बोरै मा खालामदों आं बेखौ मिथिला बेनिफ्राय बे गेसजोंबो बे ज्वालामुखि लाभानि गेसजोंबो बिसोर मा थाब बोराय बुरै जायो आरो थाब थैयो बेनिफ्राय मोनसेया मा जाहैबाय हाबा जानाय हाबाया दा सोरखौ खालामो बिसोरो कंग'नि मानसिया सोरखौ हाबा खालामो माबायदिखौ जोंजों जाय थाफाग्रा आं बिसोरनियावसो सोंदों कंग'आव माबायदि हाबा खालामो नोंसोर सोरखौ हाबा खालामो आं रायलायबाय थायोमोन माने बिसोर जोंजों जाय थाफाग्रा बिसोर गोबां लेंगुवेज रोंगौ हिन्दी इंलिस गासै लेंगुवेजखौ बिसोरो गोरों जाजोबो बेनिफ्राय आं बेजों सानफ्रोमबो रायलायनानै आं कंग'नि सोमोन्दै मोनथिनो नाजायोमोन आरोना मानो बेफोरबायदि मानो बिब्दि अब्ला हाबाखौ बिसोर सोरखौ खालामो जाहैबाय सासे सिख्लानियाव सानै गथ' थाखानांगौ हाबा जायालासिनो सासे सिख्लाया रावजोंबो हाबा जायालासिनो मा गुबुनजों जियानो जा सानै गथ' थानांगौ बेनियाव गथ' गैयिखौ हाबा खालामा बिसोरो आं मोनथिनायाव आरो आंनो खोन्थानायाव जोंनिया सानै गथ' थाखाब्लासो बेखौ हाबा खालामो अब्ला नाय सानै गथ' थाखानायखौसो हाबा खालामोब्ला अब्ला HIV जाखाजोबगोन नंना नङा अब्लाथ' बिसोरनाव HIV थाखाजोबगोन अब्लाथ' HIV थायोब्ला मानसिनि बयगा मा खम जायो मानसिनि बयगा मा जायो थाब बोराय बुरै जायो आरो खम जायो 40 and 45 लास्ट जायो माने बोराय बुरै नुयो ओमफ्राय बिसोरो बेफोरबायदिनि जाहोनावनो बिसोरो थाब बोराय बुरै जायो आरो थाब थैयो आरो जोंनि बर'खौबो नाय नोंसोरो मा डिफारेन्स दं जोंनि बर'फोराबो मा खामानि मावो गोरिब न'खर गुगु गागा खामानि मावो जुमाय सेरेब लोङो
जुमाय सेरेबदोबो मानसिनि बयगा जोबोर खम जायो जोंनियावबो दिनैनि दिनाव नोंसोर नाय जोंनि बर'नि गेजेराव गोबां गामिफोराव थां नोंसोरो मालाबाबो बोरायथार बुरैथार नङा खम फैसा गैला थैयो जोबोद दुखु मोनो नायनो हाला खामानि मावोमोन जुमाय सेरेब कंग'आवबो थिग बेफोरबायदिनो जोबोर जुमाय बानायना लोङो जोबोर लोङो एनि टाइम फेनानै थायो फारसेथिं HIV दङ फारसेथिं फेनानै थायो बिब्दिनो बिसोर थाब थैयो जोंनि साखाथियावनो नाय नोंसोरो हारसाफोरखौ नाय हारसा गामियाव थांनानै नाय ओरैबायदि बोराय बुरै थखन थुनानै थानाय ससमा लायै लायै सान्दुं अरसायबाय थायो आं बोरैबा मोनलायो जोंनि आइ आफामोना जेबोआनो जायाखै दिनै मा एसेबां खम बैसोआवनो मा जाखो बिसोरो माने जुमाय लोङोमोन मा लोङोमोन बोराय बुरै जाजोब्बाय बेमार जाबाय थैनोनो जाबाय माला थैगोन खुनु गेरेन्टियानो गैला अब्ला हारसाफोरखौबो नाय जोंनि साखाथियाव मालाय ससमा गानै गानै जि बुरैख्रु माने बिसोरो जुमायखौनो लोङामोन नंगौना नङा हारसाफोराबो गोदोनि बोराय बुरैफोराथ' लोङा इसोरो इमान स्टेन्डार्डआव थायो हारसा गामियाव थांबा बेनिफ्राय आरो साउथआवबो नाय दिनैसिम आंनि लोगोफोरा आबै आरो आबौ थैबाय होननानै थांनाय दङ आंनि आबै आबौआ क्लास 3-4 आवनो थैदो अब्ला आंजों थाफानाय सार्भिस मावनाय 14-15 बोसोरनि बिबिया दासो थैदो बेसेबां बोसोर जाखो होनबा 110 120 90 अब्ला एसेबां बोसोर माने 110 120 आवसो थैदोनो साउथनि माबाया बेसेबां थैयो माने आंनि लोगोफोरानो दासो थाङो दाबो थाङो बिबि थैदो होननानै सुथि बर'आव नोंथांमोना नायलाय बेसेबां दङ 100 बोसोर 90 आव थैनाय बिराद खम दङ खिन्थु जोबोर खम हारसाफोरनि सेबां गैया जोंनि बर'आव आं सानो आरो बेखौनो खामानि मावनायजों लोगोसे जुमाय सेरेब लोङोमोन ना गोदोनिफ्रायनो जोंनियाव माने मा गोहोम खोलैदो माने जोंनि बयखौ खम खालामदों आरो बिसोरो जुमाय सेरेबा जेरै कंग'आव जेरै HIV जों थैनो गोनां जादों बा गेसजों बिसोरनि बयगा जोबोर खम इउटुबाव नोंथांमोना नुनो हागौ कंग'नि भिडिअ बोराय बुरै नाथाय बिसोरनि बयगा जोबोर खमावनो बोराय बुरै जायो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द